गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। दिनैनि गिबि खौराङाव दं आसाम सरकारनिफ्राय मोननो हानाय अंगनबादि आसनिखौ 28 नं गसाइगाव बिधान सभा बियाबनि सिंनि दाब दाब जायगायाव गायसननाय हाबाफारि लादों। 28 नं गसाइगाव बिधान सभा बियाबनि अंगनबादि आसनिनि मासिगिरि सनजित कुमार मोसाहारिया ओनसोलनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे खुन्थिया गायसननानै होनाय जायो। बे हाबाफारिनि गेजेरजों बुरासारा बिसिडिसिनि फाख्रिगुरि, बालागाव बिसिडिसिनि आलीनगर, जलाइस्रि बिसिडिसिनि लाथामारि नर्थ जाखाथि, रायमना बिसिडिसिनि मथामबिल आरो जानालि बिसिडिसिनि लाफाखंखर गामिफोराव फारियै गायसननानै होनाय जायो। आसाम सरकारजों लोगोसे बि.टि.आर. सरकारनि बेबादि मोजां खामानिखौ मावनानै होनायनि थाखाय ओनसोलनि रायजो राजाफोरा गोजोननाय फोरमायदों। इजराइल आरो हामास उदखारि हान्जानि गेजेराव जानाय गिख्रंथाव दावहानि खौरां। गाजायाव थानाय गंसे देहा फाहामसालिखौ हरखाबै मिसाइलजों गाग्लोबनाय जाथायाव खमैबो सा 500 सुबुंफोरा जिउ गोमानाय जाथाया आरोबाव दावहाखौ गिख्रंथावसिन खालामदों। इजराइल आरो हामास उदखारि हान्जानि गेजेराव जानाय दावहायाव गासै 5,000 निबो बांसिन सुबुंफोरनि जिउ खहा जानायनि खौरां मोननाय जादों। गाजायाव थानाय गंसे सरकारि देहा फाहामसालियाव हरखाबै मिसाइलजों गाग्लोबनाय जाथायाव खमैबो सा 500 सुबुंफोरा जिउ गोमादों लोगोसे गोबां सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों होननानै खौरां मोननाय जादों आरो बे जाथायखौ लानानै गावजों गाव सिमान लालायैखौ मिथिनो मोन्दों। हामास उदखारिफोरा देहा फाहामसालिखौ गाग्लोबनाय जाथाया जोंनि नङा होननानै रोखा खालामदों। फारसेथिं इजराइलाबो बे जाथायाव गावसिनि आखाइ गैया होननानै सिमान जादों। बे दावहाया दासान्दि गिख्रंथाव थासारिखौ लाबोदों लोगोसे गाजा सहरा जोबस्रांनायनि लामायाव फैदों। सा करियानि दैदेनगिरि किम जं उनआ गावनि सासे जेनेरेलखौ सोमोनांथाव थैनायनि साजा होदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला किम जं उनआ सासे जेनेरेलखौ गोफार हाथाइ गोनां पिरान्हा नाजों बुंफबनाय थानाय गंसे गेदेर टेंकियाव गारहरनानै बुथारदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला किम जं उनखौ बे जेनेरेलआ खुंथायनिफ्राय बोख्लायनो नाजानायाव हेफाजाब होदोंमोन होननानै दाय जाबसिनना होदों। बेनि सिगांबो किम जं उनआ सान्थ्रि गाहाय आरो सा करियानि सेन्ट्रेल बेंकनि सिइअ'खौबो बेबायदि गिख्रंथाव साजा होनानै बुथारखांबाय होननानै मिथिनो मोन्दों। फैगौ दुर्गा फुजायाव जौ बन्द खालामनाय खालामैनि सायाव गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा माखासे खोथाफोरखौ रोखा खालामनानै होदों। जुदि जौ गलाफोराव जौ फाननायखौ बन्द खालामोब्ला दानो बन्द फोसावनानै होयोब्ला दिनैनो गलाफोरनिफ्राय जौखौ बायना लाना थांना दोनथुमगोन। बेनिखायनो जौ फाननायखौ बन्द खालामनाया जाथावना नङा होननानै गिबि मन्थ्रि बिथाङा फोसावनानै होदों। लोगोसे जोंनि हारि माहारिनि गेजेराव नेमखान्थि बायदियै जौ संनानै आरो गोबां दोहोरोमफोरनि गेजेरावबो जौखौ बाहायनाय जायो होननानै गिबि मन्थ्रि बिथाङा बुंथिनानै होदों। आधार कार्डखौ लानानै मोनसे गोनांथार फोसावनानै होनाय। आधार कार्डखौ सांग्रांथि होनो थाखाय गोनांथार खामानि फोसावनानै होदों। जुदि बे खामानिखौ मावाब्ला जायखिजाया समावनो बेंक एकाउन्टआव थानाय राङा लांदां जानायनि आसा दं। बयबो मिथिखागौदि आधार कार्डआ मोनफ्रोमबो बेंक एकाउन्टनि थाखाय जोबोरैनो गोनां आरो नोंथांमोननि बेंक एकाउन्टजों आधार कार्डआ लिंक जानानै दं। बेनिखायनो माखासे गोनां खामानिखौ मावनानै लानो बिथोन होदों। इउआइडिएआइआ माखासे दुथां सुबुंफोरा नोंथांनि फिंगारप्रिन्टखौ हेक खालामनो नाजानाय खौरांखौ मोन्नाय जादों। बेनिखायनो इउआइडिएआइआ आधार कार्डखौ लक आनलक खालामनो हानाय सुबिदाखौ होदों। आधार कार्डखौ जेबो खामानियाव बाहायथ'यै समाव लक खालामनानै लानो बिथोन होदों। लक खालामनानै लायाब्ला जेंनायाव गोग्लैनो हागौ। आधार कार्डखौ लक खालामनो थाखाय गेट अटिपि लास्ट 4 लिरनानै 1947 नाम्बाराव मेसेज हरनो बिथोन होदों। बेनि उनाव लोगो लोगोनो आनलक खालामनो थाखाय आधार कार्डनि जोबथा मोन 6 नाम्बारखौ लिरनानै गेट टु लास्ट 6 लिरनानै 1947 नाम्बाराव मोनसे मेसेज हरनो बिथोन होदों। बेनिफ्राय इउआइडिएआइनि अफिसियेल वेबसाइटआव थांनानै लक आरो आनलकनि अपसनखौ मोननो हागोन। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।